खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि गोथै सह'खौ दिनै जिएमसिएचआव पस्टमर्टम खालामनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे मख'नो गोनांदि दिनै रायजोनि गंफ्रोमबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरखौ बन्द दोननो बिथोन होबाय। आसामनि साख्रि मावनाय सोरखारि मावसुमाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजाखौ लोब्बा लाखिनानै सोरखारि मावसुमाफोरनि सेप्तेम्बर दाननि दान बान्थाखौ 1 अक्ट'बरनि सोलाय सिगांग्रो होनो थांखि लादों रायजो सोरखारा। मैया बिटिसि बिसायख'थिनि भट होनाय समाव दुंहाव थासारि सोमजिदों। बिपिएफआव भट थुनो थिननायनि दायाव रायजो राजाया बिपिएफनि एजेन्ट लेटम मुंनि सुबुंखौ पुलिसनो गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। 14 नं चिरां दुवारनि दादगारि हाथिसार एमइ स्कुलनि पुलिं स्टेशनाव बिपिएफनि पुलिं एजेन्ट लेटम मुंनि सुबुङा रायजोफोरखौ बिपिएफआव भट थुनो थिननायनि थाखाय रायजो राजाया पुलिसनो हमना गथायहरबाय होनना खौरां मोननाय जादों। मैया बिटिसि बिसायख'थियाव मोनब्रै गामिनि रायजोफोरा भट होआखै। बिटिसिआव गोदानै सोफादेरनाय मोनब्रै गामिनि रायजोफोरा भट होनो नेवसिदों होनना खौरां मोननाय जादों। সমূহীয়াভাৱে ভোট বৰ্জনৰ সিদ্ধান্ত লৈছো। আমি কোনো ইয়াতে ভোট নিদিওঁ কাৰণ আপোনালোকে জানে 1% ট্ৰাইবেল মানুহ নাই ইয়াতে। 2022 চনৰ 31 ডিচেম্বৰ অসম চৰকাৰৰ যি কেবিনেট সিদ্ধান্ত মতে বিটিআৰত পেলাইছিল, তাৰ পিছৰ পৰাই আমি বিভিন্ন লাইনত আমি আন্দোলনৰ কাৰ্যসূচী চলাই আছো। ইভেন কি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক আমি কেইবাবাৰো সাক্ষাৎ কৰিছোঁ, তেওঁৰ পৰা আমি এটা আশ্বাসো পাইছোঁ। গতিকে এই অঞ্চলৰ ৰাইজে সমূহীয়াভাৱে ভোট বৰ্জনৰ সিদ্ধান্ত লৈছে। আপোনালোকে গম পাইছে যে ইয়াতে এটা এজেণ্ট পৰ্যন্ত ভোটিং চেণ্টাৰত যোৱা নাই। তেতিয়াহ'লে আপোনালোকে অনুভৱ কৰিব পাৰে যে ৰাইজৰ ক্ষোভৰ বৰ্ষী প্ৰকাশ কেনেকুৱা ধৰণৰ হৈছে। গতিকে আমি 1% বা এজন ৰাইজেও ভোট নিদিয়ে ভোট বৰ্জনৰ সিদ্ধান্ত লৈছোঁ। আৰু আমি অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ জনাইছোঁ, যিহেতু 1% ট্ৰাইবেল মানুহ নাই, ৰাইজেও বিটিআৰত থাকিব খোজা নাই, গতিকে আপুনি দয়া কৰি আগতে যেনেকৈ আমি দৰং জিলাত আছিলোঁ ঠিক তেনেদৰে আকৌ দৰং জিলাত চামিল কৰাৰ কাৰণে আপোনাক আমি কাটৰ আহ্বান জনাইছোঁ। 38 নং भैरबकुंड बियाब इउपिपिएलनि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनि बेसेनगोसा भटखौ होनायजों लोगोसे भट मिरुफोराव हाबनानै दुथांफोरा गावनि सायाव लाबोनाय अजदनि सायाव खेंफोरथि होदों। दिनै माखासे दुस्त सरकारनि मानसिफोरा पलिटिकेल मटिभेटेड सुबुंफ्रा भट सेन्टार थांनानै इउपिपिएलनि बिजाथि गबिन्द बसुमतारिया गावसोरनि भटखौ बिजेपिनो होनांगौ होननानै फोसावथिंदों। इउपिपिएलानो बिजेपियानो बे मोननै पार्टिया ज' जायाखै आरो बुरजा फैनायनि बाथ्रा गैया। बेनिखायनो आं बेबायदि बुङाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ जाहाथे फोथाया। दिनै बिटिसिनि 5थि इलेक्सन आरो बे इलेक्सनाव भारतनि नोगोरारि हिसाबै डेम'क्रेटिक प्रसेसजों बिसायख'थियाव भट होबाय। जिहेतु साफ्रोमबो नोगोरारियानो भट होनायनि मोन्थाय दं आरो बे मोन्थायखौ आंबो एक्सारसाइज खालामबाय। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों जे जोंनो गोजोन थासारि नांगौ, जौगानाय नांगौ आरो बेबायदि हिसाबै जाय बेक्ति जाय पार्टिया जोंनि बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनो हागोन बा जौगानाय लाबोनो थाखाय खामानि मावगोन, बेबायदि बिजाथि आरो बेबायदि पार्टिनि जाहाथे रायजोफ्रा भट होयो बेखौनो खावलायदों। मानोना जों बेकवार्ड ओनसोलनि सुबुं आरो बेनिखायनो जोंनि ओनसोलखौ जों बेकवार्ड हिसाबै गोग्लैसोनानै थानायखौ लुगैया, जों जौगानो लुगैयो। बेनिखायनो जोंहा गोबां पार्टि थानो हागौ डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै, थेवब्लाबो बे गोबां पार्टिनि गेजेराव जाय पार्टिखौ रायजोफ्रा ओनसोलनि थाखाय, जातिनि थाखाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै सानो, फोथायो आरो थांनाय समफ्राव जायफोर पार्टिफोरनि जाय सरकारफ्रा मोजां खामानि मावदों बेखौ नोजोर होनानै जाहाथे भट होयो आं बेखौनो खावलायदों। 587 गरायमारि जि एलपि स्कुल बे गुदि फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय आङो दिनै बेयाव
भट होदों आरो बे गणतान्त्रिक देशनि जि नोगोरारिनि जि भटनि जि अधिकार आरो बे अधिकारखौ जोङो थारैनो गावबा गावनि जि मोनसे मोन्थाय बे मोन्थायखौ भट होनायनि गेजेरजों जों जेब्लाबो फालिबोदों आरो बेखायनो आं सानो जे दिनै 26,58,000 बिटिआरनि नोगोरारिफ्रा बयबो गोजोन सान्तिपूर्ण प्रक्रियानि गेजेरजों भट होदों आरो बिनि गेजेरजों जों सानो जे जि भटनि जि प्रसेस बा प्रक्रिया बे सोलिगासिनो दङ आसाम स्टेट इलेक्शन कमिशन जिल्ला प्रशासना सान्तिपूर्ण भाबै आरो जेबो दावराव दावसि जेबो हिंसा थासारि गैयाजासेनो बयबो जाहाथे भट होनो हायो बयबो जाहाथे माने गियालासेनो जाहाथे निर्भयै भट होनो हायो बेनि थाखाय बयबो आङो रायजो सरकारखौ खावलायदों आरो लोगोसे आसाम स्टेट इलेक्शन कमिशन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनखौ खावलायदों जों मिजिंथिदों जे फैबाय थानाय 5 बोसोराव मोनसे मोजां सरकार फैगोन गुड गभर्नेन्स फैगोन रायजो राजानि जि मोनसे जौगानायनि खामानि मावनांगौ दङ एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानि मावनांगौ दङ बिनि थाखाय बिटिआर बासिनि रायजो राजाया बयबो अनलायनाय गोरोबलायनाय आरो खौसेथिनि मोनसे आदर्शजों बयबो भट होनानै गावबा गावनि अधिकारखौ माने एक्सारसाइज खालामगोन आं बेखौनो मिजिंथिबाय आरो खोब सान्तिपूर्ण प्रक्रियानि गेजेरजों फ्रि एन्ड फेयार भटिंनि जे खामानि बे खामानिया जानांगौ आं बेखौनो आपिल होयो गोजोन्थों